फोथाराव ओंखाम लाबबायनाय लोगोफोर ओंखाम गुरगासिनो जोंहा बाजै बिजावजालिया ओमफ्राय मा गायनोसै नामा रावबानो मोनफैयाखै हारसिं गायनो आथुर जाबाय नामा नोङो रेडि जाबायानो नै ओमफ्राय आंनि सिगां गस्लाया लुगै बिखुनजोनि सिथाया माबायदि बयथ' हाबाय थरायनाया थेवबो ओइनो सि जानानै गायगासिनो नै बा बेलावा जागोन र' बेलाव हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दं ओमफ्राय दा एकदमबारे गायनाय फुनायनि बोथोर आरो बिनि थाखायनो फोथारावनो दंफैगासिनो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दाख्लैबावै ब्लग बानायदोंमोन जेराव गांगाथफाया फैनो होआखैमोन ओमफ्राय जोंहा आदानि हा जोंहा आइ बाबानि हा बै दब्लायनैखौ जोंहा आइ आं आब' गायनानै थांबाय आरो नै दब्लायनै ओमफ्राय नैबे दब्लायसे दंबायो आरो दा बेखौनो माने जोङो गांगाथफाजों आंजों दे न'आव आलासि जानो फैगोन बिनि थाखायनो बेखिनिखौ गायना होलांनोसै जाहाथे जोङो होखारजाया आरो जोंहाबो माने गायखाना थांबाय मोनथाय थाहैबाय बिनि थाखायनो बिमानिखौबो गायना गालांनोसै ओमफ्राय इथिंजाय नै गांगाथफायाबो दंफैयो मानो होनोब्ला बिबो खोथिया राननानै होदों ओमफ्राय आरो आलि बिदाखौ एसे माबानानै होसिगोन आरो इयो दा एसे गाज्रि जानानै दं अखा हादोंमोन नालाय ओरैहाय दुब्लि बारियाव गांगाथफा आरो आं लोगोसे मोसौफोर दङ नै रावबो गैखाया आरो फैथ'वाखै माने फैग्रोबाय बैयाव सासे दङ र' गायनोसै नामा रावबानो मोनफैयाखै हारसिं गायनो आथुर जाबाय नामा नोङो रेडि जाबायानो नै ओमफ्राय आंनि सिगां गस्लाया नै लेथ्राथार बेखौनो गानना फैदो बेनो बुग्रा गाननायखौ एसे आथुर बापावै लुदुर गैयै खाथियाव गोसोम खामथाबनाय बा बेलावा जागोन र' बेलाव ना लाब गैया सं मालिकानो मोनफैयाखै नों मानो गायग्रोखो हो है बिराद आथुरलै गावनो गायनो गोनां जानो गोनां खिनिखौ मालाय गायखाजोब्बायानो नै ए नालियानो माबाना दं सं माबाखो मैयासो खोना गालांबाय नों दैया देरनानै बोहैलायदो रौ होनलायदो मालिकखौ नेनांगो मालिकआबो दाबा खैथायाव फैयो ओमफ्राय नों हारसिं गायबाय थागोन बिराद मावथिलै गथ'आ बोथोरा मोजांथार नामा दे गाय गायबाबो नों जाफैफिननांगोन होखारजागोन बावहा मा बयद' लामा लेथ्राबाबो गारिखौ लानानै साहा लाना फैदों आं नै ओइ बायदि बाय साहा लोंसै थरना हाबो गायग्रा आंहा हाबो माबार गुसु जानोसै साया मैसो बुरि थाबायना फैनाय बायदि नुखादो दै गेजेराव बिमा फिसाया दहायनो मोनना दंफैयो मालाय खोनादों नोंखौ मैसो बुरि थाबायना फैनाय रखम दो गांसो जानानै देजार नुखायो हौवानोसो ना गस्लायानो असालै जाब्ल' मैसो थाबायना फैनाय बायदि नुमारदो मानजागोनथ' आरो बेनो आरो सिख्लागासिनो दङ माइ गायग्रा माबोरै हाबाय मा लाबदो दिनै मा मिथाइ लाबदो मा लकेल वाव थोप्फा मायाव बानायब्रबनाय नोंलाय गेसाव बानायनाय थेंक इउ आइ
ว้าวสักเดือนนั้นสิเด้ 자, 여러분 집에 설득이 사줘요? lugai bikin setiap mau di 맞아. 야, 나 먹는다. 나 먹어? 응? nhưng mà phút giờ đồng thấy 나 먹을래? ăn bố má 자, 내가 도망 어떻게 해? nó là buồn rồi nó là bờ em muốn kìa 나. 왜래? 아, 비군 좀 마음에 들라 나 이게 옷다 살을 좀 네. 그 뭐네. 마음에 든다. 살래 옷다 옷다 면 렛나 봐. 너네요? 든터 사크. nhiều 에, 든터. 파스티오는. 어. sắc của 응. 빨리 갔죠. 나네. 아, 까탕탕 소리죠. 그래서 뭐든 봐. 뜬다. 2,000 years later. زعنا صبلو صبلو طبعا فيش دسان مشهور هم غير نسلك خربوا وانا ما بار وكيا خوي وكيا خوي وكيا خوي không kaya gini buat terabis sama dah Bah. nang menusi كاز درسهم nang وبيا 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 إيه بايلا سير خلاص لسني benih bigas أفرور من الزمن سنة habu muda maba golap muda muda नै दायो लाबबाय लोगोफोर एकदमबारे ना अमा बेदरजों आलु ओंखाम मा ओंख्रियो sôi oma bidon सबाय गागा टपे जागोन ना जायाखै जाबाखै अ दे खुददो मालिक फोथाराव ओंखाम जानायनि मजायानो आलादा जायो दा बेसे बिसोरो माबायावनो जानांबाय बिसोरो नाफाम रोसिबो दंमोन मानोथो लाबबायसै दुखु फैयासै नै जाबायानो जोङो आसाखैयाव होनानै ओरैहाय इ केकुलुआबो जाफाबाय दंथारो गायदोंना गायाखै ओइ आइ आसार हरनाय आसारखो खिजा गांगा टप्पायाबो जादो मा इ खद जायाखै होनबाय थाथारैनो माने खद जायो नोंसाना ओंखायनो खद जायाखै होनबाय थायो जाबायानो थायो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो होनो नामा जादो फोथाराव ओंखामफोरखौ बिराद खदथारना दाबो जांदों ओमफ्राय कब दोननानै स्लुबलाय चं बया जाखादों सबाय ओंख्रै अमा बेदरजों आलु ओमफ्राय आंबो नाङा ओमफ्राय आलु खुमब्रा ओमफ्राय मा दंबावो फैसा सोर बिजावजालिया संना संख्रि होबा जादों नामा बयथ' हाबाय थरायनाया थेवबोनो सि जानानै गायगासिनो नै नै मा जाखो मा जाखो बेनो मामोना अखा सिबाय बयथ' हादारबा फुरि फुरिनो